गिबियावनो पाब्लिक ट्रास्ट निउस बे निउसखौ बरायबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथोन मोननाय बायदियै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय मिशन क्वालिटी स्किल एन्ड मिशन क्वालिटी इडुकेसननि जि मावथांखि हाबाफारि बे हाबाफारि हिसाबै दिनैनि जि सान बे सानाव फरायसालिफोरखौ साखोन सिखोन लाखिनाय साफा खालामनाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव उदालगुरि दख'रायाव उदालगुरि जिल्लानिफ्राय आं बाहागो लानो फैदों। दा बेयाव उदालगुरि दख'रानि सिङाव गोग्लैनाय बड'फा उपेन्द्र नेशनेल एकाडेमि बे एकाडेमि फरायसालिया दिनै पेन्डेमिक कर'नानि थाखाय बन्द' जानानै दङ आरो बे बन्द' जानानै थानायनि जाहोनाव गोबां हाग्रा जानानै माखासे मैला जाबोर जुबुर जानानै दङ। बेखौ दिनै साफा खालामनाय जाबाय आरो बेखौ खालामनायनि थाखाय आङो बर' फरायसा आफादनि जानानै दख'रा आफादनिसिम साबायखर बावहरदों आरो बे गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि जि हाबाफारि बे हाबाफारिया दिनै दुलाराय आसाम नाङैनो गासैबो जिल्ला दख'रा दालाय आफाद गासैबो आफादफोराव सोलिगासिनो दङ आरो बे हिसाबै दिनै जि मावथांखि बे मावथांखिखौ दिनै जागायदों। कर'नानि बोथोरावब्लाबो फरायसाफोरखौ जोथोन लानाय फरायसालिखौ जोथोन लानाय गारजेनफोरखौ लोगो हमैनानै जि मावथांखि लानाय मोनसे गोग्गो सोलोंथाइ आरो गुन गोनां सोलोंथाइ जि स्किल डेभेलपमेन्टनि जि खामानि मावनाय बेखौ होनायनि जि हाबाफारि बेखौ जागायदों। बयनिसिमबो आङो साबायखर बावगोन जि हाबाफारियाव दिनै बिथांमोना बाहागो लाफैबाय। दिनैनि जि हाबाफारि बियो गासै आसाम नाङैनो सोलोंथाइ बिथिङाव सोलिगासिनो दङ। दिनै उदालगुरि आनसलिकआ जिल्लाया आरो सेन्ट्रेलनि बिथोन बायदि जि खामानिफोरखौ मावनो लादों जोबोद बाख्नायथाव खामानि जादों। आं फरायसालि सामलाय आफादनि जानानै गाहाय फोरोंगिरि हिसाबै बिथांमोननि बे हाबाफारिखौ सुंग्रियो साबायखर होबाय। आसा खालामदों बेबायदि हाबाफारिखौ गोलाव समसिम फरायसालिफ्राव लांनानै मोनसे एजुकेसनेल एनभाइरनमेन्ट क्रिएट खालामगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बिथांमोनखौ फिन खनसे साबायखर बावनानै आं बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो पाब्लिक ट्रास्टनि मेडियानि जुगिदि दिनै जोंनि जिथु मिरुनिफ्राय बिथोन फैनाय बायदियै जिहेतु फरायसालि साखोन सिखोन हाबाफारि बेवहाय जों उदालगुरि दख'रा जानानै दिनैहाय गिबि हाबाफारि हिसाबै जोङो UN ब्रह्म नेशनेल एकाडेमि बे स्कुलखौ जोङो सिगांग्रो जोङो बाहागो लाफैदों साब सिखोन खालामनायावहाय आरो बे समावहाय जोंनिनो बे हाबाफारियाव नुजाथिहोनो हादों जोंनिनो उदालगुरि जिल्लानि नेहाथारि लोगोसे UN नेशनेल एकाडेमिनि गोरायुं प्रिन्सिपाल सार आरो लोगोसे जोंनिनो उदालगुरि दख'रानि बोसोनगिरिजों लोगोसे मावथि लोगोफोर दङ। दा बेवहाय बाहागो लादों गासिबो। दिनैहाय जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै जोङो गिबियै जोङो UN एकाडेमि नेशनेल एकाडेमि बे स्कुलाव फरायसालियाव जोङो गिबि हाबाफारिखौ मावफैग्रोदों। बेजों लोगोसे जोंहा नैथि हाबाफारियाव जोंहा फरायसालि हिसाबै जोङो रबि कसारि मेम'रियेल एकाडेमि माइदांगुरि बेयाव थांगोन जोङो। दा बेखायनो जिहेतु बे हाबाफारियाव जोंनिनो उदालगुरि दख'राजोंहाय नुजाथिफैनो हानाय जिल्लानिनो नेहाथारिजों लोगोसे UN एकाडेमिनि नेशनेल एकाडेमि स्कुलनि प्रिन्सिपाल गोरायुं सारजोंहाय लोगोसे हाबाफारिखौ जोङो दिनै मावफुंनो हाबाय आरो जिहेतु जोंहा नेक्स्ट हाबाफारि हिसाबै जोङो दायो रबि कसारि स्कुलाव जोङो आवगायलांगोन। ओजोंबो जोंहा बे साब सिखोन खालामनाय हाबाफारि दङ। दा बेखायनो बयखौबो खावलायदों जाहाथे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखायबो आं उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसानि आफाद जानानै बयखौबो साबायखर बावदों आरो लोगोसे बे हाबाफारियाव जाहाथे जेब्लायबो जोङो बाहागो लालायबाय थागोन बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। दिनैल' जागोन ना बेलेग दिनफ्राव लाबोगोन? बेजों लोगोसे जोंहा दिनैल' हाबाफारि नङा जोंहा आरो गुबुन जोंहा फरायसालिफोर दंबावो। जों दिनैहाय गिबि हिसाबै जोङो मोननै फरायसालिखौ लानाय जादों। गिबियानो जाबाय जोंहा बे UN ब्रह्म नेशनेल एकाडेमि आरो दा नैथि हाबाफारि हिसाबै जोङो नैथि फरायसालिखौ जोङो रबि कसारि मेम'रियेल एकाडेमिखौ जों लानाय जादों। दा जों बेयाव फोजोबनानै जोङो लोगो लोगोनो बेयाव थांगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो गुबुन फरायसालियाव
आरो बे हाबाफारिखौ बाहागो लाबाय थागोन आरो एसेनोसै।